सोरांपारा गामिनि 45 बोसोरनि सासे आइजो गोमाना दं। मोनसे सानस'नो हायै सोमोनांथावसिन जाथायानो जादों गसाइगावनि नर्थ गंगिया बिसिडिसिनि सिङाव थानाय सोरांपारा गामिनि सानै बिजामादै आरो सासे फिसाज्ला गोनां 45 बोसोरनि सासे आइजो मेना बसुमतारीनि बिसि मेनति बसुमतारीया हरखाबै गोमाना दं। नखरनि असे फिसाय आरो गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोमानाय आइजो मेनति बसुमतारीया मबाइलबो लाफेरामोन आरो गुबुन रावनि भाषाफोरखौबो एसेबां रोङामोन होननानै खौरांनि गेजेरजों रोखायै फोरमायथियो। दा नखरनि सुबुंफोरा गोमानाय आइजोखौ मोनफिननो थाखाय खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। 7638800550 9957581546। जोंनि नैबे नर्थ गंगिया बिसिडिसिनि सिङाव थानाय सोरांपारा गामियावहाय बिथां मेना बसुमतारीनि नखराव हठात बा मेना बसुमतारीनि अनजालि बिसि मेनति बसुमतारीया दिनैनिफ्राय लानानै 9 दिनसो जाबाय बिथाङा न'आव गैया। दा बे न'आव गैयैलाय दा फिसाया हालाय हाफाय हिन्जावनि नखरनि जाथि खुरमानाव सोंजोब्बाय। दा बे सोंनायाव मोनैलाय बिथाङा दिनै नैबे बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ लेंहरनानै खौरां दैथायनाय जादों। दा नैबे समाव खौरां लाफैनाय बड'लेण्ड बुब्लिनि मानगोनां बिथांखौ सिगांग्रो बरायग्रोबाय। आं लकेलि जानानै बेखौनो बुंनो हास्थायो जे जोंहानि जे बिमानि सोमोन्दो जानाय मेनति बसुमतारीया जेरावखि थाङा मानो न' फारसे गिदिंबोफिननांगौ। मानो होनबा बिथाङा सासे बैसो जाखानाय आइजो। बिथांहा नखराव फिसाजो सानै दं। हठात फिसाजो सानैयाबो हाबा जाजोब्बाय। हठात बिथाङा बिजामादै मोनबाय आरो लोगोसे बेहा सासे फिसाला दंबावो, बिदिनो 7-8 बोसोरसो जानाय फिसाला दङ। दा बे हिसाबै बिथांनि फिसाय मेना बसुमतारीया दिनै हालाय हाफाय माने फैगोन आसायै नेबाय दङ। दा दिनैनि बे राहा गैथारैलाय बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ लेंहरनायनि गेजेरजों बिथांनि थोरैबै आंबो फोसावबाय जाहाथे बे मादैया जेरावखि थाङा मानो जोंनि बर' जाथिफ्रा बा बिटिआरनि बायजोआव थानाय बा बिटिआरनि सिङाव थानाय बे बिथांखौ सिनायबायोब्ला बिथांखौ जाहाथे सोरबाफोर जाहाथे खिन्थाहरो। दा बे खिन्थाहरोबा जाहाथे जोङो बे समाव लायफिननो हायो। दा आं बेखिनिखौ खावलायबाय आरो गोजोन्थों। मेना बसुमतारी ओमफ्राय गामिया जाबाय सोरांपारा। ओमफ्राय दा आङो बेखौ बेबायदि जागोन सानदोंमोन आरोखि। आंनि न'खराव बिदि जादों। न'खराव बिदि जागोन सानदों। ओमफ्राय दा गाव मा सानो जाथाया दा आंनि हिन्जावा गाव मा सानदों गाव खारनाय जाबाय आरोखि खारनाय जाबाय। ओमफ्राय दा आं जेबो बेखौ बुजि मोनाखै आरोखि। माबा आं जेबो बुङाखै आरोखि खुनु नांलाय खमलाय गैया। ओमफ्राय दा आं बेखौ बुंबाय आरो आंहा दा फिसा हिन्जाव सानै दङ। हाबा जाबाय आरोखि सानैबो बिजामादै मोनबाय। दा फिसौ सानै दङ। ओमफ्राय आंनि फिसाला सासे दं आरोखि उन्दै। बे जायखिया गाव फैफिननोसै आरोखि आंथ' लायो जेबो नङा। खावलाय माने बे फैनांगौ आं जेरावबो लागोन आरोखि। आं गारा। जों गोदोनिफ्रायनो मोजां मोनना लाखानाय नङा होमबा? गैया जेबो दाङाबा जायाखै बुलायाखै जेबो जायाखै। दा बे आरो दा आंनि हिन्जावखौ जेनेबा जायखिया जाय मानसिनि बे जायखिया खिन्थाहरबानो जाबाय आरोखि। होनबा आं लाफिनगोन आरोखि। आं गाज्रि नङा लागोन आरोखि। आंना खुनु भुल गैया बेनो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।